जतन बेलाय हामबाय थांनाय सालसा रम्बै मान्नायनि चारगरियाव आनी कैसा बक्तव्य नतुयै जेबाबे तिनी भाइराल लंगै दङ पुइलानो आं सानान मुजुंगो बक्तृतानि 23 मिनिट बाद आबुनि स्लाइ गोबां जे आं स्पीच रिमानि ओरिजिनल कपि आनी थानिबो दङ जे मीडियानि बरक आंबाय लगी थांनाय बिनि थानिबो दङ दंगर चेनेलो हुबहु आं जे बक्तव्य रखा आबो फुनुक जाखा आदिनो उपस्थित दङ टीटीएडीसी नि काउंसिल नि चेयरमैन बरमगोनां जगदीश देबबर्मा चिनी तिप्रामथानि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट टनी देबबर्मा गोबांमा चिनी लीडर्स अगारो प्रेजेंट दङ बरं बसकांनो आं बक्तव्य रु आनी बक्तव्यनि कुनो जागाव बीजेपी एबा कुनो बदल बाय 2023 निर्वाचन आतात ओंखायसे ग्रेटर तिप्रालेन मान्नानि सुबिदा नाय आकक आं सामानि गरैयै किन्तु तिनी मीडियाव जेबाबे आनी खरांनो एडिट खलायै जों बाय जों हन्मा जागारगो बीजेपी बाय जों आहिक्लाय जे फुनुक जागै दङ आं सानान मुजुंगो तिनी राइजिंग त्रिपुरा चैनल नि हईते आबो बर फेसबुक पेज फाइका एवं आबोनो तीनो बेसी भाइराल लंकुखा राइजिंग त्रिपुरा नि जे एडिटर प्रोपराइटर हानिफ बबाई आं कगलाम्बो खलाइका एवं आश्चर्यजनक भावे हानिफ बाय आनी कन्भारसेशन बो किछु किछु चैनल तिनी फुनुक जागि दङ आबो वाना मासिंसा कग गाइते कारण आनी पक्षे बाबनो रेकर्डिंग खाइमानी करे एवं हानिफ बाय आं जखन कक सालाइका हानिफ बाबनो रेकर्डिंग खाइमान करे किन्तु तृतीय पक्ष कोनो एकटा सोर्स थेके आबो बाइके रेकर्डिंग खाबो जों वाना मासिंसाव क्लाइजा आबो तिनी डंगर चैनल फुनुक जागि दङ तबे यस हानिफ बाय आनी जे कक लाइमा आबोला 100% सत्य आं हानिफनो साका जिनिनी चैनल आं साया ककनो बाइके एडिट खलाई बीजेपी बाय 2023 जुट खाइके ग्रेटर तिप्रालेन मान्नानि सम्भव बुंनाय आकक फुनुक जाखाय हानिफ तो खनो खना गनानो बिनी कन्भारसेशन बसाका सॉरी दादा आबोते आमति यंगलाक ताबुगां राइजिंग त्रिपुरानो कइनाय तदन्तं थुं बो सोर्स थेके मानि बरक हाइक्लाय खलाइका ना बरक निजारा दा एडिट खलाय आबो खलाइका एकी भावे हापिं चैनल नि रबिन कलई बेबां कक सालाइके किसा सकां बिनी चैनल थेके बो आमति खलाइनो 2023 बीजेपी बाय आतात खलाइके ग्रेटर तिप्रालेन मानना सम्भव नाय हेने बक्तव्य नाराखा ने आ क्लिपिंग जायके फुनुक जागि बबो स्वीकार खायो जे आं कोनो धरनेर एडिट मा खलाइयो सो एडिट साबो खलाइका हापिंग दे खलाइका ना राइजिंग त्रिपुरा खलाइका नाउ आई विल अपील हानिफ एवं रबिन कलईनो आं अनुरोध खलाइनाय जे एक्चुअल सोर्स बरने हईतो अमंखा एवं अमहाई सामु चिनी बिरोधी दल जारा जोंनो जारा केबें नायरो जोंनो जाना थामसा सबायना नायनायरो बरक दे खलाइ दंखा मनो जों जाय जायके जाचाय खलाइमा बिसिंति नायकलै मानायनि तिनी राइजिंग त्रिपुरा बा हापिंगनि ककखा बरक एडिट खलाइमा करे साबो एडिट खलाइका बो सोर्स बरक मानका राइजिंग त्रिपुरा एंड हापिंग चैनल बरक आबोनो स्पष्ट खलाइनो नंतो जदि खलाइमाइनि आंखाय डेफिनेटली राइजिंग त्रिपुरा एबा हापिंग चैनल नि बागै जों तामो स्टेप नाहारमान परवर्ती समय जों डिसिशन नाहारनि तबे हास्तिनि लोकरकना आं सानान मुजुंगो आं अनिमेष देबबर्मा কোনো ভাবে আদিননি বক্তব্য বা এর আগেনি কোনো বক্তব্য 2023 ব পার্টি বাই অ্যালায়েন্স নাই অমনতি ফরগেট অ্যাবাউট বিজেপি কোনো পার্টি বাই অ্যালায়েন্স কোনো কগ্ন আং সামানি করি হামবাই